खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय BTC ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दाखालैसो 29 एमप्लयिजफोरनि साख्रिखौ इलिगेल होननानै दानजानायफोरनि जानानै गोदानै बानायजानाय बडोलेण्ड एमप्लयिज फेडारेशननि प्रेसिडेन्ट दिपु रामसारिया बिसोरनि एगेन्स्टै एफआइआर होनायखौ बोखारफिननांगौ होननानै आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवालनिसिम लेटार लिरहरदों। बिथांनि बायदिब्ला साख्रि दाननानै होनाया एन्टि हिउमेनिटी बा सुबुंनि बेरेखा आरो आरटिआइनि एक्टिविस्ट पृथ्वीराज नारायण देब मेसनि बे एफआइआर होनाया पलिटिकेलि मटिभेटेड होननानै बुंदों। गुवाहाटीआव ड्राग्स साप्लाइ खालामनो फैबाय थानाय ट्राक गंसेखौ दिफुनि मानजायाव मैया हमनो मोन्दों। बे ट्राकआव 6 करोड़नि 96,000 टेब्लेट दंमोन। हमजानाय मानसिनि मुङा इमरान खान। बियो मणिपुरनि। दा पुलिसफ्रा बेखौ एरेस्ट खालामबाय। दासान्दि बिटिएडि एरियानि गोबां जायगायावनो पुलिसफोरा हा सिंनिफ्राय हाथियार बोखांबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। दाखालिसो 25 आगस्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां हाथियार बोखांखांनायनि उनाव मैया आरो चिरां पुलिसआ माखासे सिक्रेट इनफरमेशन मोननानै अपारेशन खालामनायाव बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय लावदांगुरि सुबाइझार ओनसोलनि 1 नं उत्तरपारा गामियाव गोबां हाथियार हा सिंनिफ्राय बोखांबावनो मोन्दों। बे हाथियारनि मादाव गंनै फेक्ट्रियाव बानायनाय AK सिरिज राइफल्स, गंथाम मेगाजिन्स, AK सिरिज राइफल्सनि 167 एम्युनिशन बा गुलि आरो 5.56 राइफल्सनि 7 एम्युनिशन्स। आसाम एडुकेशन मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बोसोरथामनि उनाव LP आरो UPनि टिचार्सफोरनि एपइन्टमेन्ट होनायखौ दिनैनिफ्राय जागायसिगोन होननानै मैया एनाउन्स खालामदों। मेरिटनि सायाव नोजोर होनानै गासै 300 सेलेक्टेड केन्डिडेट्सफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन। बे एपइन्टमेन्ट लेटार्सखौ शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय होनाय जागोन। बिथां शर्माया बुंबावदों गासै 7,000 LP ME नि टिचार्सफोरखौ एपइन्ट खालामबावगोन। बेनि डेटखौ एनाउन्स खालामनाय जाथ'वाखै। बलिउडनि सिंगार अंगराग पापन महन्तनि बिमा अर्चना महन्तआ मैया थैबाय। बिथाङाबो आसामनि सासे मुंदांखा फक सिंगारमोन। मैया आसामाव केबिनेट जिरायदोंमोन। बेयाव माखासे बिलफोरखौ एप्रुभ खालामनाय जाबाय। बेनि मादाव आसाम स्किल डेभेलपमेन्ट इउनिभार्सिटि बिलखौ एप्रुभ खालामबाय। बेनि गेजेरजों मंगलदैआव स्किल इउनिभार्सिटिखौ खुलिनाय जासिगोन। बिनि गासै बाजेटआ 900 crore। ग्रुप 3 आरो 4 नि स्टेट गभर्नमेन्टनि जबफोरनि थाखाय आपार एज लिमिटखौ बारायनानै 38 निफ्राय 40 इयार्स खालामनानै होबाय। जार्नालिस्ट, हम गार्ड्स आरो केजुएल स्टाफ जाय COVID-19 जों डिउटियाव थानाय समाव थैगोन बिसोरनो 50 लाखनि इन्सुरेन्स होनाय जासिगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान निउस लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। भियेटनामनि सासे मानसिया वर्ल्ड रेकर्डनि थाखाय नङा नाथाय गावनि फोथायनायनि थाखाय गावनि खानायखौ 80 बोसोरनिफ्रायनो सुवाखैबो सिनाखैबो आरो खानाखैबो। बे मानसिनि मुङा नागुएन वेन चेन। बैसोआ 92 इयार्स। बिनि फोथायनाय मथे जोनोमनिफ्राय जों जि मोनो बेखौ फोजोबनो नाङा आरो गावनि खानायखौ सिनोब्लानो गावखौ थैगोन होननानै सानो। बलिउडनि एक्टर अर्जुन कापुरा टुइटाराव गावनि गोदान मुभि फैगोनखौ एनाउन्स खालामनायनि उनाव पाब्लिकफोरजों फोरमायस' हायै गोबां ट्रल आरो मेमे खालामजादों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ हायार सेकेन्डारिनि कमार्स स्ट्रिमाव माखासे सोलायनाय लाबोदों। जेरै बेंकिं साबजेक्टनि नामखौ सोलायनानै फाइनान्स होसिगोन आरो कमार्शियेल मेथमेटिक्स एन्ड स्टेटिस्टिक्सनि नामखौ सोलायनानै बिजनेस मेथमेटिक्स एन्ड स्टेटिस्टिक्स खालामसिगोन। नाथाय गासै सिलेबासआ सिगांनि बायदिनो थागोन। अनलि साबजेक्टनि नामखौल' सोलायनानै होनाय जागोन। बे सोलायनाया 2020-21 बेट्सनिफ्राय लागू जासिगोन। गोदान नियम हिसाबै बिजनेस स्टाडिज आरो एकाउन्टेन्सिया मेइन साबजेक्ट नङाब्लाबो स्टुडेन्टसफ्रा बे साबजेक्टफोराव एटलिस्ट पास मार्क्स लाबोनांगोन। प्राइम मिनिस्टार मदिनि मेक इन इन्डियाखौ नोजोर होनानै बेरि व्हाइट इनकर्परेशनआ N95 मास्कखौ आसामनि गुवाहाटीआव बानायगासिनो। बे मास्क बानायनाय खामानिनि गेजेरजों लकेलनि माखासे मानसिफ्राबो खामानि मोननो हादों। बियो जोंनि गेजेराव मोजांनि खोथा मानोना 50% मास्कफोरानो चाइनायावसो बानायजायो।
2020 आव COVID-19 जों गोबां बिजनेस लस जानायनि गेजेरजोंबो बुहुमनि माहाजोनसिन Amazon.com नि फाउन्डार जेफ बेजसआ कम्पानिनि नेटवर्थ एबा भेलुखौ बुहुमनि मादाव सिगांसिन $200 बिलियन खालामनानै रेकर्ड खालामनो हाबाय। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 33,82,152 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 61,675, हामनाया 25,82,179। आसामाव दासिम 98,807 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 79,307 आरो दासिम 19,219 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 278। आसामाव मैया सानसेयाव गासै 7 थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।